हेलौ लोगोफोर गिबियाव मोनाबिलि समनि बयनिसिमबो गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै नै जोंनि लोगोफोरा आसामनिफ्राय फैनानै मोनसे ज' पार्टि जादों। नायदो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोनखौहाय नायलांदो नायनो हागोन लोगोफोर। बे जाहैबाय माने जों आसामनिफ्राय मैगं थाइगं मोनजायैया गोबावसिमोन नालाय ओंखायनो ज' जालायदों आरो संलायनानैहाय। बेयो नैबे थास' आथिंमोन बियो खिन्थु जोब्बाय हनै ओंखाम ओमफ्राय नैबे अमा बेदरजों खान्थाल बेगर ना मा मा दङथाय मैथा नोंथांमोना नायलांनो हागोन नै आं दिन्थिनोसै। ओरैबो ओंखाम जागासिनो दं नै जोंनिया नै ओंखाम संग्राया बेनोमोन ओरै किटसेनाव हाबफैबाय। नै बिथाङानो जोंनिया लोगोआ लाबोदों ओजों आसामनिफ्राय दिनैसो सफैदों दाख्लि थांदोंमोन न'आवहाय। थ' अब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। मोनाबायबो आंबो ओंखाम जानोसै। लुबैलायलांबायसो माथो मानसिफोरनि जानायखौ नायनानैहाय। आंनिबो नै ओरैहाय बाहाग दोनखादों टेनसन गैया गैनायालाय। ओरैबो दं नै ओरैनिखौ नुवाखै जानो हागौ। सोरबाफोर सिनायोब्लालाय नायना लादो। नैबे मा होनो बानलु राजा औ किंसिलिनो माबायावहाय। आसा खालामो जोंहाबो जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हरदो। एसेनोसै लोगोफोर बाय गुड नाइट टु अल।